हेल' गाइस आंनि चेनेलाव बेखौ बरायहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय जोङो साम' खननो फैदों आरोना नै बाजैमोना आगोलाव थांग्रोबाय। सान्दुं गोसाथार आरो आधा घन्टासो जाबाय थाबायबोनाया। दैमायाव साम' खननो फैदों आरोना जों लोगोफोर नै बाजै आदामोन। बे दैमायावनो खननो नागिरदों आरोना जोङो। बारा गोथौ नङा खोमा दैया। गोथौ ना माबा दैया? मेंबोबाय आरोना जिरायनोसै जों दसे। सान्दुं गोसाथार नै साम' खनग्राफ्रा दाबो मोनाखै नागिरगासिनो। दै बारलायनाय आलासि थांखो ना माखो नै इसोर गंगा दिनै मा मोजां मोजां थांनानै फैफिनदों इसोर। गोथौथार नामा? इसोर गंगा दिनै बिराद मोजांथार नै बरिया बिहामजो थाफैनांसिगोन ओरजा। जायगायाथ' मोजांहाय। जों फैबाना बेफोरो गयबो गैयामोन आगोलहाय। सोरनाव फैदों सोरनावसो नै बिदि आरोना गाइसमोन साम'आ साम' गोलाव। बारा मोना मोनफा मोननैल'। मालाय खांख्राइखौनो जि मोनबायनो माथो गैला बोरो मालायखौ गारबोबाय। मालायखौलाय बिदि गिदिर गिदिर जानो मोनासै। मनाया दै हाबदोंहाय एसे गारहर। जा फानबाय खावसे आंखौथ' दालाखा आं जि गाज्रि गाज्रि मा मोनदों? दै नागारदोंनो साम' खनग्राफ्रानो। हेल' गाइस जोंहा साम' खनगासिनो दं नै। ओमफ्राय देखायनो होआखै आरो बिसोरो लाजिनानै साम' खनग्रा। बे जाबाय सेराखानि फिल्ड आरोना कार्बि आंलंनि सेराखानि फिल्ड आरो बे गाइसमोन। बिबारा साइसथार फट'सो जाबायसो आं दा हमना होलाय दोनथ'। गाइसमोन दहाय माने जों साम' खननो थांनायाव मैगंबो नुनायखाय खाना लाबोबाय आरोना नै खुन्थाइबो दं। बेनिफ्राय थास' बिसङाबो जा मोजां मोजां दं आरोना बेखौबो लाबोफाबाय आरो नै बेखौ जोंनिथिं बमब्रा होननानै बुङो आरोना बेखौबो खाना लाबोबाय। बेनिफ्राय खुदुना गिदिर बिफाङा बेबो दं आरोना। गाइस जों दहाय खनना लायनाय आरोना साम'आ।